Ông bị tôi sao không rồi? Thì tôi đây luôn. Xin hãy mặc nó ra nữa nè. Hả? Bây giờ rồi đó. Mình đi bắt mình xe này. Yêu thủ Yêu à vào đi. Nè bao. Ayo semua aja pun. Halo gopher, नोंथांमोन मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दे दिनैहाय सिख्लाफोरनि माने मोसानायाव मोननायनि फैसाजों जों नै दाउ जानो नागिरदों आलु हाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर देगासिनो लाजिहाय सिख्लाफ्रा बिरादनो साराय जानबाय ने सामब्राम सेरहांबायानो जोंहा र' दाउखौ देखायनो आं खाथियाव खेरखासे 5 केजि जानाय बिराद मेजेमखा दाउआ गासै माथाम ओमफ्राय 5 केजि आरो गासै आदा मानै लायबावसो दे माबा संद' जानो लुगैथारबाय सामब्राम mana mau main no? सामब्राम गुफुर होबाय संग्राफ्रा मेला मेलाथारहाय संग्राफ्रा साब्रैसो मस्ला होबाय नै खोथियानोथ' दा हनै माला संफैगोन न' गाहाय सायावबो गाहाम नामा खालामखायाखैमोन नोंसोर बाजेटखौ नोंनाव दंबावो दा फैसाया मबाइलाव दंमोन लोगोफोर दायो हालदै होनसै दहाय संख्रि होखांखाबाय नांनाय बायदि होदो बे खालारबो दंखायो ना औ खैथा सामसना आलु होना एसे सामसनिल' होगोरलाय बानलु गुन्दै होखागोन ना बै आलु औ जाबाय दा मा होनो होबाय दा बैयो होजाया बानलु होबाय नै आलु होबाय नै लोगोफोर गोदौबाय नै एसे नांगौ ना एसे रस ओंखारगोन दे होना होदो नङाबा गोथाव जायोना जाबायदांहाय खोथिया देलायनांगौसै जि गोथाव मोदोमखाबायहाय खोबलायनांलालै दैखौ एसे फोरानसैदां आलु दे लोगोफ्रा लेंहरदो बे चिलि पाउडार होबाय रुइलाखागोनहाय लोगोफोर जोंना दाउआ मोनबाय आं आन्दाजखौनो खायो बोरै मिथिदो खबर नामा जाबायहाय खांसै आङो थालिर बिलाइ दाननो फैदों नै दानना होदो बेयावनो अ मोननै
मोनसे जागोन नामा मोनसे बिलिफां दिनै जोंहा खानसे जाबो मोनबायानो बै एसे फिसा गिदिर साइजआसो मोजांमोन ना नायलाय दांग्रा ओइलाय बियो नैबे बे गावनायसो गावबा बै साइडआ मोजांमोन आरो बेलाय नैबेखौनो मोजां माथो बेनो बिराद साइज माथो औ बेयो बिराद साइज ओं दे हांबा गिदिरद्राय जाया बैयाव हांगोन होनदोंना मानो गिदिर जानो बिदै लानाय माने खैसनसो जागोन दे थालिर गांखं लांफैबाय जोङो बेयाव जों दाउ बेदर जागोन दा मोननै जाबाय नै आयौ थर मोनफैबाय जों नै लाना फैबाय लाय हायोथ' नोङो मोनफैबाय नै दायो बेखौ अराव हांनोसै जोङो सुनाय गोजा माने सिथा जागोन ना बेयाव हांबाय जों दायो अरावहाय बेसेबां गुवार हालांल' जाबाय नै जोंहा थालिर बिलाइ हाबाय दाउ बेदर जागोन जों बेयावनो मोनखांबाय जोंहा दाउ बेदरा लेंहरलाय ओइ प्रभा सिमा फैद' जानोसै दे लाया रानदो नै जोंहा जानोसै दाउ आलु बेदर दाउजों आलुजों जानोसै रानगासिनो जाग्राफ्रा नालाय गाबोन सानसेल'सो होनदों नामा हाय बाय आंबो भिडिअ फोसाबनानै ओमफ्राय माखौ जानो होनदों हा बारा जाबाय दां 아유 손아지 큰 거. 아유 시도. 아유 란치무 자는 것도 그래. 저라 알로구나. 네 하나라. 예 한두 자도 스클럽 자그라프라 네 프로바 이래 프로바 라 하도 코너 som리히 가세요. 좋네요. 주머니 좀 넣어주면. 야, 안한테 말로 나오구나. मानसिफोर फैयैफोरनो थफ्ला बानायनो हानाय हरसिगोन आरो थफ्ला मोननै
दे हान्दो दे नैबे जोंनि बाहाग जों बारा जाया दरनैल' जागोन नै बिथांमोना बिराद बुरजा जाखाबाय नै हाराल' दोनखाबाय मासि जानो हायो नोंसोरलाय हो गोरानजोंसो जाबावदों नै नंगौ नामा औ भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय होनहरदो बाय बाय